Raju Narzari, General Secretary of UPPL Party Kio Harile. Muna बारसोमनानै गुलाय गुजाय खालामनायसो गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा नैबे 2025 मायथाइनि इलेक्शनावहाय नोंथांमोननो फुल स्टैम्प होनानै होखाबाय 28 राजु नार्जारी can you imagine 28 आरो 07 आवहाय गोबां डिफरेंस दङ बे गेबा माबोरै जाखो 2025 नि इलेक्शनावथ' ओरैबायदि दै बानाजों बुखारलांजानाय बायदि बुखारलांबाय बहा थांखो आरो बिदिजों सापर्ट होग्रा नोंथांमोनाबो only politics को नोजोर दाहो as a whole साननानै नाय लसआ सोरनि दङ जोङो होबथानांगोन बेफोरखौ आरो बेखौ होबथानायनि फारसे सोरबा बादा होयोबा जों बेखौ खेरखेरे हाग्रामा महिलारी कोन হয় हाग्रामा महिलारी देबरगांव সমষ্টিৰ পাৰিষদ হয় MCLA জানে না জানে আপোনালোকে এজন MCLA বিটিআর চুক্তি ইমপ্লিমেন্ট হ'ব নহ'ব কলে কিবা পাৰ্থক্য হ'ব জানো কিবা ডিফাৰেন্স হ'ব এই বহুত MCLA আছে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াটি MCLA হয় হয় না নহয় MCLA হোৱাৰ পিছতে তেখেতে CM হয় গতিকে এজন MCLA বা বিটিআৰৰ CM এ কোৱা নকোৱাৰ দি ভাৰত চৰকাৰে যে বিটিআৰ চুক্তি ইমপ্লিমেন্ট কৰিব নকৰিব এইটো কোনো কথা নহয় BPFৰ কোনবা সাংসদ আছে নেকি এজনৰ সাংসদ নাই পাৰ্লিমেন্টত ক'বলৈ আছে মোদী ডাঙৰীয়াক যাই পেলাই ক'বলৈ সাংসদ আছে অমিত শাহ ডাঙৰীয়াক ক'বলৈ সাংসদ আছে আমাৰে সাংসদ আছে দুইজন ৰাজ্যসভাৰ সাংসদ আছে লোকসভাৰ সাংসদ আছে আমাৰ UPPLৰ ইলেকশন হাৰিলো বুলি আপোনালোকে যে এনেকি যে কয় যে হাগ্ৰামাই এনেকে তেনেকে কিবা কিবি কয় बिथाङा सासे चिफ प्रमोद बड़ो एजन MCLA কি কথা লৈ বুজাই আছে আপুনি বাইক ৰেলীত গৈছে মেন্টালি ষ্ট্ৰেছ হোৱাটো ৰিলেক্স কৰিবলৈ গৈছে কৰি থাকক ৰাজনীতি কৰি থাকক কোনেও বাধা দিয়ে সিমিলাৰিটি নাই ইয়াতে বহুত ডিফাৰেন্স আছে বহুত ফাষ্ট ডিফাৰেন্স আছে যে মানৱগেটেড পানিৰাম ব্ৰহ্ম ছাৰ BPF दलोनि EM बिथां सरकार गोदान सोलायनायजों माने এই ওচৰৰ এটা সাগুন বাগান আছিল এইটো আজি ৰাতি পুৱাতে ৰাতিপুৱা 4টা বজাত কি ধ্বংস কৰিছে তাৰ কাৰণে মোৰ অনুৰোধ যে আমাৰ বন মিনিষ্টাৰ ছাৰৰ ওচৰত তথা আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেন্টৰ মানুহ ওচৰত মোৰ ৰিকুৱেষ্ট যে এই জংগলটো ৰক্ষাৰ কাৰণে অতি সোনকালে যে একশন লৈ আৰু তথা এইখিনি এৰিয়া লৈ আমাক ভৱিষ্যত লাগিব এইটো কাৰণে এই জংগলটো ৰক্ষাৰ কাৰণে আমি এইখিনি প্ৰচেষ্টা কৰিছো আমাৰ যে বন বিভাগৰ যিমান কৰ্মী সদস্যসকলে ইহঁতৰ ওচৰত মোৰ এই সৰু ৰল প্ৰাৰ্থনা যে যাতে শুনি এইখিনি একশন লোৱাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছো खुलुमबाय रायजोफोर हेलो SP ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे मोनाबिलि समावहाय दिनै सानब्रैनि उनाव फिन खनसे नोंथांमोननि सेरावहाय माखासे खौरां लानानै आं फैफिनलायबाय मोननै आपडेट होगोन आं दिनै थ' फार्स्टआवनो मोनसे इनफरमेशन जे दंफां बायनाय दंफां दानफायनाय दंफां खावनाय बा हाग्रा ओनसोलाव थानाय जिखुनु सम्पदखौहाय नष्ट खालामनाय दास खायसेया ब्लेम होदों जे मानवगेटेड पानिराम ब्रह्म सार BPF दलोनि EM बिथां सरकार गोदान सोलायनायजों माने बिथांमोना बुंनो सानदों जे दिनै हाग्रा ओनसोला सरकार सोलायनाय लोगो लोगो 5 बोसोराव जाखिनि दंफां लाइफां रैखाथि खालामदोंमोन गायदोंमोन UPPL सरकारनि समावहाय बेयो नैबे दान खनसेयावनो सेस जाबाय होननानै खायफाया बुंनो सानदों दिनै सोरबा बेफोरबायदि आखुजों बेबायदि खामानिखौ मावदोंबा बा बेफोरबायदि दुदनाम खालामनो थाखाय
गावनि निजेनि सम्पदखौनो नस्थ' खालामनानै लानो लुबैदोंब्ला बिदिखौ सोरथो बादा होबावनो बादा होनो थांब्लाबो दाय माने एलिगेशननि सायाव एलिगेशन दा बेनिखायनो रायजो राजाफोरा जुदि गाव गावनो निजे चेतना जानानै बे हाग्रा ओनसोलखौ जों मानो रैखाथि होनांगौ नैबेखौ सिन्था खालामलायनानै ब्लेम होनो थाखायल' बा पलिटिकेलि माबा मोनसे मुलाम्फा जागोन होननानै जुदि सोरबा बायदि बेफोरबायदि अयनाय आखलखौ दिन्थिदोंब्ला ज्राब गारनांगौ जिहेतु मैयाबो जों मोनसे बेबायदि इन्सिडेन्टजोंहाय मोगा मोगि जादों दैमानि ना दैमानि नाखौहाय खायफाया माने बिराद अयनाय भाबै बुथारनानै जायो ब्लास्टिं पर्यन्त बिथांमोना बाहायो आं किसुमानखौहाय दा बुंफुजोबनोबो हानाय नंला दा बेनिखायनो खोथाया बेनो सिम्पल जे नोंथांमोना निजेनि सम्पतिखौ निजेनो मानो ब्लेम खालामनो मानो नस्थ' खालामनो सानदों बे आंनिबो नङा बा नोंनिबो नङा फैबाय थानाय इयुननि समखौ नोजोर होनानैसो जोङो बेखौ दिनैनि समावहाय रैखा खालामनांगौ बेहाय खुनु पार्टिजों सोमोन्दो गैया सोरबा नोंबाबो सोरबा आंबाबो जाय नुदों बेनो बादा होनांगोन आरो बेफोरबायदि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगोन बेवहाय ब्लेम होनाया आलादा खोथा सोरखौबा ब्लेम होनो थाखाय जुदि हाग्राखौनो स्लिम खालामजोबोबा हाग्रानि नाखौ दैमानि नाखौ ब्लास्टिं बायदिसिना होनानै कारेन्ट शट होनानै फोजोबस्राङोब्ला खहाया सोरनि जागोन नानि थाखाय जोंहा मा नाया दैमानि नाखौ जोंनो मानो नांगौ खायफाया बुजिनाय नङा आं नैबे भिडिअआव बुजायनोबो सानाखै जाय बुजियो बुजिखाबाय हाग्रा ओनसोलाव हाग्रा दंफां लाइफां बिफांखौ मानो नांगौ बेफोरखौ पलिटिकेलि सोरखौबा नाख्रेबनो सोरखौबा दागो फोनांनो साननानै बेफोरबायदि मावदोंब्ला लसआ खिन्थु पलिटिकेलि सोरबा लाब लसआ बे आलादा खोथा खिन्थु जोंहा बिराद लस जागोन एज आ पाब्लिक आबादारि हिसाबै जोङो जिहेतु मिथिंगायारिजों लोब्बा लाखिनानै जों बयबो थायो स' एनभाइरनमेन्टखौ प्रटेक्शन खालामनाया सोरबा अर्गेनाइजेसननिल' खामानि नङा सोरबा फरेस्ट बिफाननिल' दायथ' नङा दिनै जोंनि सारा बिटिसि ओनसोलावनो बेखौ रैखाथि होनांगौआ इयुननि समनि थाखाय सिन्था खालामनानै नाय दा बेवहाय नैबे भिडिअ फुटेजाव होनाय जितु क्लिप नंगौ बिथाङा जाखिनि मेसेज होदों बे राइट किन्तु बे मेसेजखौ होनायखौ जाय बिथाङा रिपस्ट खालामफिनदों आरो जि बिथांनि टेग जि बिथांनि लिरनाया बे मोजां जायाखै आरो बेफोरबायदिजों सापर्ट होग्रा व्यक्तिखौ हले जोङो एक्सेप्ट खालामनाय नङा बा जोङो रावबो एक्सेप्ट खालामनाङा सोरबा इलिगेल खामानि मावनाय दंफां हाखोमानाय हाफायनाय हाग्राखौ नस्थ' खालामनाय जिब जुनार नस्थ' खालामनाय गावथारनाय मानाय मावबायबा मावबायसै किन्तु बर्तमाननि समाव जि मोनसे एनभायरनमेन्टेल इश्यू जागासिनो दं जि एनभायरनमेन्टेल मोनसे डिग्रेडेशन जागासिनो दं जि मोनसे ग्लबल वार्मिं राइज जागासिनो दं जि क्राइसिस जाबोगासिनो दं बेफोरखौ नोजोर होनानै बेफोरबायदि दाखालाम प्लिज नैबे रिक्वेस्ट आरो बिदिजों सापर्ट होग्रा नोंथांमोनाबो अनलि पलिटिक्सखौ नोजोर दाहो एज आ होल साननानै नाय लसआ सोरनि दं जोङो होबथानांगोन बेफोरखौ आरो बेखौ होबथानायनि फारसे सोरबा बादा होयोबा जों बेखौ खेरखेराया जेन हक सेकेन्ड पइन्टआवहाय आं बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे राजु नार्जारी बिथाङा एक्चुअली इलेक्शन जेननानै मेन्टेलि एसे स्ट्रेसआव दङ बिथाङा मोनसे भेकेशनावसो थांनाय बायदि नुहुरो बिथाङा दिनै मोनसे मटर साइकेल ड्राइभआवसो थांदों बा रिलेक्स खालामदों गावनि
माइन्डखौहाय रिफ्रेश खालामनो जे जेननायाव बिथाङा मा सिमां रुजुदोंमोन नुदोंमोन हास्थायदोंमोन बैफोरो बोरैबा हरखाबै फेलें जाजोब्बाय बेनिखायनो दिनै बिथाङा बे मटर साइकेल रेली रिसार्जेन्ट बिटिआर मुङैहाय बिथांमोना 1 नभेम्बरनिफ्राय 6 नभेम्बरसिम बेखौ जागायनानै फोजोबलांबाय बिथाङा मोनसे मेसेज होलांदों जे हाग्रामा महिलारी कुन हाग्रामा महिलारी कुन हाग्रामा महिलारी एजन MCLA तार पिछतहे CEM जेनेকৈ आमार प्रमोद MCLA होननानै बुंदों आरो मोनसे खोथा बुंबावदों जे बिटिआर इमप्लिमेन्टेशन হয় নহয় ই বিটিচিৰ MCLA হয় देबरगाव সমষ্টিৰ MCLA হয় মানে दिल्लीत जायखिनि ক'ব পৰা ক্ষমতা আছে নেকি होनना बुंदों ঠিক दङ ক্ষমতা गैया दे MPबो गैया लकसभाबो गैया रायजो सभाबो गैया नाथाय नोंथांमोना एथ'ग्राब 5 बोसोर मोनसे मिशन भिजन मोनसे बिटिआर एकर्ड मुङानो बेसेबांबा गिदिर बायदि सुक्तिखौ लानानै एब्सोल्युट मेजरिटी मोननो हायैनि खारनखौ फोरमायदोब्रा रायजो राजाफोरा नोंथांमोनजों दङमोनब्ला मा रिजननि थाखाय दान्दिसे समनि उनावनो दिनै गारलांनाय बाथ्रायानो गैया एक्सेप्टखौनो खालामखायाखै जुदि बिटिआर एकर्ड बाय एग्रीमेन्टखौ जुदि एक्सेप्ट खालामनायमोनब्ला एब्सोल्युट मेजरिटी दिनैनि थारिखआव नङा 2020 मायथाइयावनो मोननांगौमोन मोनसे धौ मोनसे आन्दोलन मोनसे ओरैबायदि जसजों फैदोंमोन स' बे गोल्डेन अपरचुनिटिखौ नोंथांमोना 12 सिट्सआवनो फोजोबना लाखाबाय that shows that public support मोनासै माने बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बे एग्रीमेन्टनि फारसे जेहेतु आनकन्स्टिट्यूशनल असंबिधानिक कुनु संबिधानिक मर्यादा मोननाय एग्रीमेन्ट एकर्ड नङामोन बियो मोनसे पीस एग्रीमेन्ट नंगौमोन जाहाथे मेन स्ट्रीमावहाय जोंनि माखासे हान्जाफोरा फैफिनो समाजजों थानो हायो बेखिनिया बिराद मोजां जादों बेवहाय नो डाउट किन्तु बेखौ नोंथांमोना बारसोमनानै गुलाय गुजाय खालामनायासो गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा नैबे 2025 मायथाइनि इलेक्शनावहाय नोंथांमोननो फुल स्टैम्प होनानै होखाबाय 28 राजु नार्जारी Can you imagine 28 आरो 07 आवहाय गोबां डिफरेन्स दङ बे गेपआ माबोरै जाखो बेखौ नोंथाङा नायबिजिरदो instead of wasting time ना go and visit door to door बबेहाय मिस्टेकआ जालांदों जांख्लाखौ बानायबाय किन्तु फाउन्डेशननिफ्राय गाखोनो रोङासै सिद्दायैनो गांखं लगायनानै सायाव बिरखोनो साननाया जेरै जालदाम गोलैबायना बे गोलैबायानोसै सिचुएशन अफ UPPL राइट नाउ PCDRनि समाव 7थामोन मोनसे धौजोंहाय somewhat माने 7 8 19 11 12 5 सीट्सआ इनक्रिज जादोंमोन बेनिफ्राय फैयै 2025 नि इलेक्शनावथ' ओरैबायदि दैबानाजों बुखारलांजानाय बायदि बुखारलांबाय बहा थांखो आरो एटलिस्ट हाग्रामा महिलारी सारा कुन हय होनना बुंदोंना येस बियो MCLA कारेक्ट बाट बिथाङा सासे BTCनि चिफ गासैबो MCLAफोरनि चिफ डिफरेन्सआ बेनो रायजोखौलाय तो जानिब लागे MCLA হয় MCLA हिसाबै निर्वाचित হৈছে কিন্তু হি সব MCLA EM বিলাকৰ চিফ হয় BTCৰ চিফ হয় হি ইজ দ্য অথৰাইজড পাৰ্সন নাও बिथाङा सासे चिफ प्रमोद बर' एजन MCLA डिफरेंस है सिमिलारिटी नहीं है बहुत डिफरेंस है बहुत फास्ट डिफरेंस है एजन MCLA हेड BTC हेड चिफ
আৰু MCL মাজত বহুত পাৰ্থক্য আছে ৰাজু নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া এইখিনি কথা আপুনি নাজানে নেকি BTC চিফক BTC একৰ্ডৰ মতে আসাম কেবিনেট মিনিষ্টাৰৰ মৰ্যাদা দিয়া আছে that means MCL তুলনাত আৰু বেছি ডাঙৰ কি কথা লৈ বুজাই আছে আপুনি বাইক ৰেলীত গৈছে মেন্টালি ষ্ট্ৰেছ হোৱাটো ৰিলেক্স কৰিবলৈ গৈছে কৰি থাকক ৰাজনীতি কৰি থাকক কোনেও বাধা দিয়া নাই ইণ্ডিয়ানা ইণ্ডিয়া বুলি কৈছে অকলৈ যুঁজিম বুলি কৈছে যুঁজক অকলৈ যুঁজে না কাৰোবাৰ লৈ যুঁজে কিন্তু 5 বছৰতে কিয় আৰু ৰাইজৰ লগত খেদা খালে আপুনি কিয় হাৰিলে বেলেগ जेननायखौ বাদ दोन नोंथां मानो जेननाय नोंथां जेननायासो दा बिराद गिदिर सोंथिया राजु नार्जारी जनरल सेक्रेटारि अफ UPPL पार्टी किय हारिले আপোনাক যদি ইমান মৰম কৰে আপোনাৰ দল যদি লাস্টলি আৰু এটা কথা কৈছে ৰাছিয়ান পাৰ্টি বুলি ঠিক আছে হাগ্ৰামা সাৰে ৰাছিয়ান পাৰ্টি বুলি ক'লে যেটো ইয়াতে আমাৰ BTCৰ কোনো নাম মানে ৰিজনাল পাৰ্টি হিচাপত মানে কোনো মেনশন নাই টোটালি মানে ইউনাইটেড পিপলছ পাৰ্টি লিবাৰেল হি হিচাপত এনে হি ক'লে আপুনি তো জানা বুজা মানুহ আপুনি আকৌ হাগ্ৰামা সাৰে ক'লে আপুনি আৰু আমেৰিকান পাৰ্টি বুলি কৈ দিলে নহয় BPF হাগ্ৰামা সাৰ কোৱা আৰু আপুনি কোৱাৰ ডিফাৰেন্সটো কি থাকিলে আপুনি যদি ৰাছিয়ান কোৱাতে যদি গাত লাগিছে তেনেহলে আমেৰিকান বুলি যে আপুনি ক'লে মেক BTC গ্ৰেট এগেন লেটস মেক BTC গ্ৰেট এগেন না জেনক বাট MCL প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া হৈ থাকিব লগা হল এটা মিশনাৰী ভিজনাৰী ডাইনামিক লিডাৰ বুলি কৈছিলে পিও পাছে উলালে মিছলিয়া মিশনাৰী লিডাৰ বুলি ক'ব লাগিব আমি এতিয়া এটা সাধাৰণ MCL হৈ থাকিলে CEM বুলি কৈছিলে BTR যোনটো BTR ইমপ্লিমেন্টে হোৱা নাই সাংবিধানিক মৰ্যাদাই পোৱা নাই হিতুক লৈ ইমান গৌৰৱ কৰিছিলে অকল পোষ্টাৰ ফ্লেক্স বেনাৰ লিখিলে ইমপ্লিমেন্ট হ'ব ইটো নহয় আৰু ইমপ্লিমেন্টৰ কথাত 96% ইমপ্লিমেন্ট হোৱা বুলি কৈছিল আকৌ কিহৰ আন্দোলনৰ ঢৌ 96% BTR एकड़ा इमप्लिमेन्टानो जाबायमोनबा दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेशनाबो मोनसे ढौजों खारगासिनो दं UPPL पार्टीया कोनो स्टुडेन्ट अर्गानाइजेशन नङा होनना बुंदोंबा सोरखौ बुजायनो नागिरदों बयबो मोनथिखायो बेनो बे गुड नाइट बारा गोबाव बुंनो सानाखै ना स' नैबेसिनोसै बांद्राय गोलाव बुंनो सानाखै बेले बेजे खालामनो सानाखै किन्तु डिफरेन्स दं दे MCL नि EM फोरनि BTC नि हेड हाग्रामा महिलारी सार आरो सासे साधारण गयबारि समष्टिनि MCL प्रमोद बड़ो सार डिफरेन्स আছে कैबिनेट मर्यादा पोवा एटा चीफ BTC हाग्रामा महिलारी देव आरो एटा साधारण अपोजिशन पार्टीर लिडार ठीक আছে प्रमोद बड़ो डांगरिया बर्तमाনৰ তেখেতৰ স্ট্যাটাস ओके टाटा बाय बाय गुड नाइट